हेलौ लोगोफोर बड' जब इनफ'आ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दंजोबो अफिसियेल नटिस फैदों BTR टिचारनि बागै जायफोरा LP स्कुल UP स्कुल आरो HSआव नोंथांमोना खालामदों दा बेनो जाबाय जायफोरा 851 भेकेन्सिस दंमोन जेराव एपइन्टमेन्ट लेटारनि बागै दाखालि आपडेट मोनदोंमोन दा बेखौ माखासे चेन्ज खालामबाय माखासे डिटेल्सआव नोंथांमोना नायना लानो हागोन आरो मोनसे बिग आपडेटआ जाबाय LP स्कुल UP स्कुलनि थाखाय गोदान आपडेट फैदों नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट थ' नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारनांगोन दा बेखायनो जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोङो 9 आगस्टनि आपडेटखौ डाउनलड खालामनो हागोन बेयाव दङ LP स्कुल आरो UP स्कुल लोगोसे टेट क्वालिफाइड जायफोरा एपइन्टमेन्ट लेटार मोनसिगोन 851 भेकेन्सिस दं HS लेभेलनि दा जोङो नायनोसै भिडिअ अफिसियेल नटिफिकेसन जों LPनिखौ UPनिखौ नायग्रोनोसै दा बेयाव बुंदों लोगोफोर जायफोर दाखालि बावै एप्लाइ खालामबाय LP स्कुल UP स्कुलाव रेगुलार टिचारनि बागै थ' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनो हायाखैमोन नङा होमबा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन अपसन गैयामोन दा बेखौनो मा खालामखो गोदान आपडेट होबाय बे गोदान आपडेटआ जाबाय इमेलाव नोंथांमोना सेलेक्ट खालामना हरनांगौ डिस्ट्रिक्टखौ नों बबेयाव एप्लाइ खालामगोन बेखौ लोगोसे हरनो होदों एक्न'लेजमेन्ट एबा हार्ड कपि नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट एप्लाइ खालामनायनि मोनोना बेखौ इमेलजों सेन्ड खालामनांगोन आरो डेटआ जाबाय 12 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना बेखौ हरनांगोन अब्लासो नोङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनो हागोन नोङो एप्लाइ खालामनाय एक्न'लेजमेन्टखौ हरनानै डिस्ट्रिक्टखौ नोङो लिरना हरनांगोन अब्लासो नोङो बेयाव सेलेक्ट जागोन डिस्ट्रिक्टनि थाखाय थ' बे क्लियार जाबाय LP स्कुल UP स्कुलनि थाखाय गोदान आपडेट फैदों बियो नोंथांमोना टेनसन जादोंमोन ना बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हायाखैमोन दा फाइनालि नोंथांमोना इमेलजों बेखौ लिरना हरदो एक्न'लेजमेन्टजों बेनिफ्राय साबजेक्टआव नोंथांमोना हरबानो जाबाय डिस्ट्रिक्टखौ हरबानो जाबाय दानिया जों नायनोसै HSनि थ' HSनियाबो बिग आपडेट फैदों जायफोर नोंथांमोना टेट क्वालिफाइड जाबाय एपइन्टमेन्ट लेटारनि एबा डकुमेन्ट भेरिफिकेसन थ' नोंथांमोना जायगाखौ चेन्ज मोनबाय दाखालि बावैना चेन्ज जाबाय दाखालिना एसे बेलेगमोन दायो गोदान फैबाय दा डिस्ट्रिक्टआ फैबाय नै क'क्राझार आरो चिरां जायफोर दङ 12 आगस्टआव थांनांगोन बेनो जाबाय टाइमा 9 AM गोजा आरो जायगाया जाबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार जागोन बियो बेनिफ्राय सेकेन्डआव दं बाक्सा 13 आगस्टआव थांनांगोन 9 AM बेनो जाबाय जायगाया बारामा कलेज थ' नोंथांमोना बेयाव थांनांगोन बेनिफ्राय दानिया उदालगुरिना चेन्ज जाबाय 14 आगस्टआव जाबाय आरो टाइमा एखेयानो बेनिफ्राय जायगाया टंला कलेजाव जासिगोन दाखालि बावैना गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलमोन दायो चेन्ज जाबाय लोगोफोर बेनो जाबाय टंलायाव जाबाय नोंथांमोना थांनांसिगोन बेयाव थांनासो डकुमेन्ट भेरिफिकेसन एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना लानानै फैनो हासिगोन स' लोगोफोर बेनोसैमोन गोदान आपडेटआ BTR टिचारनि बागै दानिया लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो फ्रेश टेटनि बागै जेब्ला फैगोन अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन